जय बर' हारिनि जय बर' हारिनि बुहुमनि बर'फोरखौ सेजा बुहुमनि बर'फोरखौ सेजा बुहुमनि बर'फोर जांख्रिखां बुहुमनि बर'फोर जांख्रिखां लेखा फरायनायाव जांख्रिखां आबाद मावनायाव जांख्रिखां दानाय लुनायाव जांख्रिखां बर'नि हारिमु सोरजिनो जांख्रिखां बर'नि थुनलाइ सोरजिनो जांख्रिखां फरायसालियाव थांनायाव गोसो हो फरायसालियाव थांनायाव गोसो हो जोंनो नांगौ गुन गोनां समाज जोंनो नांगौ गुन गोनां समाज जोंनो नांगौ गुन गोनां सोलोंथाइ खामानि मावनाय हुदाखौ बाराय आबाद मावनाय हुदाखौ बाराय लं मार्च वेलकाम लं मार्च वेलकाम एबसु लं लेफ्ट एबसु जिन्दाबाद खोमसि फोथायनायखौ बन्द खालाम खोमसि फोथायनायखौ बन्द खालाम जौ जुवाखौ बन्द खालाम जौ जुवाखौ बन्द खालाम फेग्रा मुवानिफ्राय गोजानाव था फेग्रा मुवानिफ्राय गोजानाव था जोंनो नांगौ गोग्गो समाज जोंनो नांगौ गोग्गो समाज गोग्गो समाज दानायाव बयबो बाहागो ला गोग्गो समाज दानायाव बयबो बाहागो ला आबुं साख्रि होनायाव बयबो बाहागो ला आबुं साख्रि होनायाव बयबो बाहागो ला जोंनो नांगौ खौसेथि ओरै जादों हरि मोखां जादों हरि मोखां जादों हरि मोखां जादों जय बर' हारिनि जय बर' हारिनि एबसु लं लेफ्ट एबसु जिन्दाबाद एबसु जिन्दाबाद लं मार्च वेलकाम लं मार्च वेलकाम जोंनो नांगौ बड'लेण्ड जोंनो नांगौ बड'लेण्ड बड'लेण्ड मोनाबा जों जिराया बे हाया जोंनिखा बे हाया जोंनिखा जोंनो नांगौ बड'लेण्ड बड'लेण्ड मोनाबा जों जिराया जोंनो नांगौ बड'लेण्ड we want बड'लेण्ड no बड'लेण्ड no rest एबसु लं लेफ्ट एबसु जिन्दाबाद खोमसि फोथायनायखौ बन्द खालाम खोमसि फोथायनायखौ बन्द खालाम दायना दायनि साजायनानै मानसि बुथारनायखौ बन्द खालाम दायना दायनि साजायनानै मानसि बुथारनायखौ बन्द खालाम जोंनो नांगौ गोग्गो समाज जोंनो नांगौ आदर्श समाज